हेल' लोगोफोर गोदान भिडिअ खनसे बयखौबो रायलायबाय ओमफ्राय दायो जोङो थांनो ओंखारलायबाय हाबायाव आरोना लोगोफोर मेकआप दङ दिनैबो हाबानि ओमफ्राय मास्राबारियावहाय दा थांनो ओंखारगासिनो रेडि जागासिनो आं नै गाननानै लाग्रोनोसै आरोना दख'ना ओमफ्राय थांनानै देखायनोसै माबायदि बायदि डेक'रेसन खालामदों माबायदि साजायदों हाबायाव थांनानै नोंसिनो एसे देखायनोसै रेडि जाबाय लोगोफोर दायो थांबाय थानोसै ओमफ्राय गारियाव माल बुस्थु सोखाजोब्बाय थांनोल' ओंखारदों नोंसोरो हाबायाव थांनो थाङा मोनफैबाय हाबायाव जेनेरेटर लगायनानै अयनो मेचिन लगायदो दावरावथार खोनायानो gambar Bakit ko rosa na ya? मोनफैनानै साहा लोंबाय नै लाल साहा बिस्कुट साहा लोंना लांनानै देलायहोनाय सुरु नोंहा मथ'फोरखौ लोगो मोना नोंखौ लाबाय थायाखै आं हिनजाव गोदान फिस्ला आफ्टार बिफर लांगोनलायना बा या खावलाया मासे मोजां जानो नायना मेकआप फुननायालाय नोङो दायो लकेसनखौ चेन्ज खालामसै लोगोफोर बेयाव माने फेन गैया आरोना गरमाव जाया फेन गैयाबा ओंखायनो फेन गोनाङाव फैबाय जोङो नैबे न'आवहाय आरोना बेयाव बानायनोसै मेकआपखौ दानिया सुरु आरोना लोगोफोर मेकआपखौ बानायनानै लाग्रोबाय थानोसै ओमफ्राय बिराद मिनिनायानो बारा आरोना जोंना साइज नुवा Kawan batinnya kok jadi sembilan bulan sekarang. Yang sih tidak sih. Nah, Daudi itu nah hinda kata Daudi sendiri sih nah ya. Lo kena sama tadi. Ani berikan sebanyak saya, gue legom. Nah, yang pakai mau se, tapi Daudi biar kata mau sendiri sih nah, mau sendiri sih jangan. Sekarang pergi jangan dia. Nah, sudah Daudi. Saya kau pergi tu ada. Lo pergi tu ada. Saya akan naik gitu. Saya hai kau lagi dari sini pada ini ada. Guys, Mondaliana, kau sini kami ni sila yau. Beri yau fast pace ni, dah main mesan ya, pamar mahu yau kurang marunya, bahu mesan yau. Kayak di kubur ni mungkin. Asyik kalau mau cari lihat selai. Mana kau? Mobile. दायो आङो फाउन्डेसन एप्लाइ खालामगासिनो आरोना लोगोफोर एकदम होखाजोंनो ओमफ्राय बेनि उनाव आङो नैबेखौ कन्टुर बानायगोन आरोना कन्टुरखौ आङो आखाइजोंनो बानायबाय आखाइजों बांसिन मोजां मोनो नालाय आं आखाइजोंनो बानायो लोगोफोर माखौबा बुटखौनो आरोना ओमफ्राय दायो पाउडार होनानै लाबाय आङो नै पाउडार होखांनायनि उनाव जाहांआनो आरोना कमप्लिट बारा गोबाव गैला ओमफ्राय दा ब्लासार होबाय ओमफ्राय खानायखौहाय एसे क्रिम पार बानायनानै लानोसै ओमफ्राय नै दासो फाइनाल लिपस्टिक होदों आङो बेनि उनाव दायो हेयार स्टाइल खालामनानै लानोसै आरोना खानायखौहाय एसे डिजाइन बानायनोसै बिदि समायनाय आरोना मानसिजों सुट जानाय माने मिलायनाय बानायनानै होनोसै नायनानै माबायदिया समायो लास्ट बेनि उनाव ओमफ्राय नै बिथिंजाय बिबोनांखौ मालाय सानैजों देलायहोगासिनो बिसोर लोगो नांनानै ओमफ्राय नैथिं सासे आरोना बिथिंबो देलायगासिनो माने हौवा गोदाननि बिनानाव आरोना बिसोरो ओमफ्राय देलायगासिनो एसे हाबानि देलायनो लुगैयो नालाय बयबो ओंखायनो देलायहोगासिनो मालायनो देलायग्रा माखाया
नै हिन्जाव गोदाना देलायखांबायानो आरोना फाइनाल जाबायानो ओमफ्राय माबायदि नुखो लोगोफोर सोर सोर माबायदि नुदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दै हले ओमफ्राय नै बाहेरायाव ओंखारबोदोंमोन आरोना बिसोरखौ माने फटक लानो नागिरदों हौवा गोदाना बेनो आरोना लोगोफोर नै हौवा गोदान हिन्जाव गोदान ओंखाम जानो लाबाय जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय नै जोङो हाबाखौ गारनानै दे बाय एभ्रिवान मोनाजासि जा नोङो हाबाखौ आङो दायो मोनाजासि नुलांनाय गैयो आंखौ थांबादोंमोन आं बाला हाबा लागोनिफ्राय एसे दावखोबावबाथाय जोंनि मानास हाग्राखौ मोनो लोगोफोर बेयाव जोङो माने बिराद मोजां भिउ जानानै दङ बेयाव फटक लानो थाखाय हाबफैबाय दसे ओमफ्राय जासिया माबायदि बामब्राबलाबायदों नायनि एकदम सामथाय हाबजोब्बाय सामथायनि बस्था गैला सामथाय हाबजोब्बाय फटक थिखांनो सामथाय बारियाव मजा दा फुदो थिगसाय आंथ' मोजां नै मालाय लाब गैया बा जथमलायदो रिल्स लानो लवार